पर्बतजरायाव बिफानारि नायबिजिरनाय मेल। पर्बतजरा महकुमानि दालाइ खोन्दोआरि मेजिस्ट्रेटनि मावख'आव माखासे सोरखारि बिफानफोरनि मोनसे नायफामफिननाय मेल खुंनाय जादोंमोन। मेलखौ दैदेननानै बिटिसिनि नेहाथारि सुजित बाग्लारिया गिबियाव नुजाथिनाय मावख'गिरिफोरखौ बिबुंथि होदोंमोन। जुदि जों मावख'आव मोजाङै मावनो हाया अब्ला जों न'आव मोजाङै दिन्थिफुंनो हानाय नङा। बेनिखायनो मावख'गिरिफोरा रायजोआरि मावमिनाव मोजाङै खामानि मावनांगौ। बे जथुमाव समाज अनसाय, जाग्रा आदार आरो गोनांथार नङै जगायथाय, आबाद, सावस्रि, रायजोआरि सावस्रि आरोंदायारि, अरन, आखाइ इसान, सोलोंथाय बायदि 14 गाहाय बिफानफोरखौ नायबिजिरनाय जादोंमोन। बिफानफोरनि जौगाखां खौरां लानायनि अनगायैबो नेहाथारिया मावख'गिरिफोरजों बिथांमोननि अजदफोरनि सायावबो सावरायदोंमोन। बिथांखौ क'क्राझार जिल्लानि उफ्रा कमिसनार आरो पर्बतजरा महकुमानि लेङाइ खोन्दोआरि मेजिस्ट्रेट बिबानगिरि देबज्योति गगैया हेफाजाब होदोंमोन। আমাৰ पर्बतजरा महकुमाত শ্ৰদ্ধেয় বিটিচি সেক্ৰেটাৰী মহোদয়ৰ সভাপতিত্বত আজি এখন ৰিভিউ মিটিং আৰম্ভ হৈছিলে। এই ৰিভিউ মিটিঙত বিভিন্ন বিভাগৰ মানে কাৰ্যসূচী সম্পৰ্কে কি কামত ডেভেলপমেণ্ট হৈছে বা কেনেকুৱা ধৰণৰ কাৰ্যসূচী লৈ আছে এই সম্পৰ্কে পৰ্যালোচনা কৰা হয়। তো সেক্ৰেটাৰী ছাৰে সভাখন মানে আগবঢ়াই লৈ গৈছিলে। বিটিচিৰ যিমানকেইটা মহকুমা আছে গোটেইকেইটা মহকুমাতে মানে এটা শ্বেডুল ধৰি দিয়া হৈছে। প্ৰত্যেক শ্বেডুলতে প্ৰত্যেকটো মহকুমাতে এনেকৈ ৰিভিউ মিটিং কৰিব। যিবিলাক মানে বিভাগৰ বিভিন্ন কাৰ্যসূচী চলি আছে, চৰকাৰী যিবিলাক আঁচনি বা কাৰ্যসূচী হৈছে ৰূপায়ণ হৈ আছে, কেনেদৰে হৈছে, কিমান দূৰ প্ৰগ্ৰেছ কৰিব পাৰি আৰু কিমান দূৰ আমি কেনেধৰণে এক্টিভিটি মানে ডিপাৰ্টমেণ্টবিলাক এক্টিভ হৈ আমাৰ যিবিলাক চৰকাৰী কাৰ্যসূচী আছে, স্কিম আছে, এইবিলাক কেনেকৈ আমি ডেভেলপ কৰি সমাজক উন্নতি কৰিব পাৰোঁ সেই সম্পৰ্কে পৰ্যালোচনা কৰা হয়। আৰু এনেধৰণৰ ৰিভিউ মিটিং আমি বাৰম্বাৰ মানে অনুৰোধ কৰি গৈছে ছেক্ৰেটাৰী ছাৰে যে অহা মাহৰ মূৰত বা প্ৰত্যেক মাহতে আমি তেনেধৰণে ৰিভিউ মিটিং কৰি আমাৰ এই সাব ডিভিজনৰ উন্নয়নৰ কাৰণে কাম কৰি যাবলৈ সকলো বিষয়ববীয়াকে তেখেতে আহ্বান জনাইছে। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय। क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धमाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धमाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।